morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बलिउडनि फावखुंगुर शाहरुख खानखौ बुथारनो हुमखि होदों। बिथांनि जोनोम साननि 5 सान उनाव बलिउडनि किं खाननो थैनायनि हुमखि होनाय जादों। फावखुंगुर सलमान खाननि उनाव बे खेबाव शाहरुख खानखौ बुथारनायनि हुमखि होनाय जादों। जाथायजों सोमोन्दो थानाय खौरांनि बादियैब्ला सिनायमोनै सुबुंफोरा 5 नबेम्बराव मुम्बाइ पुलिसखौ फन खालामदोंमोन आरो शाहरुख खानखौ बुथारनायनि हुमखि होदोंमोन। हरखाबैनो मुम्बाइ पुलिसनि खुंथायनि गेजेराव दावराव-दावसि जादोंमोन। बांद्रा पुलिसआ शाहरुख खाननि हुमखिजों सोमोन्दो थानाय धारा 308 साबसेक्सन 4 आरो 351 साबसेक्सन 3 साबसेक्सन 4 साबसेक्सन 4 नि सिङाव केस रेजिस्टार खालामबाय आरो नायबिजिरनायखौ जागायबाय। पुलिसनि नायबिजिरनायनि बादियैब्ला शाहरुख खानखौ हुमखि होग्रा सुबुङा रायपुरनि फैजान खानमोन। पुलिसनि मोनसे हानजाया सिगांनिफ्रायनो रायपुर सहैखाबाय। मुम्बाइ पुलिसआ नायबिजिरगासिनो दं दि दायनिगिरि लरेन्स बिश्नय हानजाया माबाफोर रोखोमै लोब्बा दंना गैयामोन। बेखौ नोजोर होनो गोनां दि शाहरुख खानखौ हुमखि होग्रा सुबुङा 50 लाख रां बिदोंमोन। फावखुंगुर शाहरुख खान आरो बिथांनि नखरखौ मुम्बाइ पुलिसआ गोख्रों रैखाथि होबाय होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ फैगौ 21 नबेम्बरनिफ्राय 24 नबेम्बरसिम क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव 3थि मैहुर थियेटार फेस्टिभेल खुंनो साखाफारा जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सोलिफु नबेम्बर दाननि फैगौ 21 नबेम्बरनिफ्राय 24 नबेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों 3थि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ खुंजागोन। 21 नबेम्बर इंराजि रावनि द असम अफ चइस लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान। 22 नबेम्बर असमिया रावनि गियान बेयानर बिलय कानाडा रावनि माटिहा। 23 नबेम्बर इटाली रावनि राव गैयै पपकर्न ब्रेक हिन्दी रावनि हाकिम। 24 नबेम्बर आमेरिकानि सीसा आरो असमिया रावनि टेनगा मर्टन। बे गासै मोन 8 नायजाबसाफोरखौ लानानै खुंनो लानाय 3थि मैहुर थियेटार फेस्टिभेलनि सोमोन्दै लोरगि थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्मआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों आबुं बाथ्राखौ फोसावनानै होयो। 3थि खौराङावनो दङ कलियाबराव सांग्रां जायगानि सुबुंफोरा खावनाय मोसौजों बुंफबनाय गारिखौ जब्द खालामदों। सिखावफोरा खारखोमादोंमोन। कलियाबरनि सालानानि जायगानि थागिबिफोरा मोनसे थुनफावथायारि होसोनायनि उनाव खावनाय I-20 गारिखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जायो, जायखौ मोसौ मैसोजों बुंफबनाय थासारियाव मोननो हादोंमोन। सांग्रां जायगानि सुबुंफोरा गारिखौ होबथानायनि उनाव दायनिगिरिफोरा गारिखौ गारना थांदोंमोन। रागा जोंनायाव होंगो-दोंगो जायगानि सुबुंफोरा गारिखौ सिफायदोंमोन आरो बेखौ थुख्रा-थुख्रा खालामदोंमोन। साननि सोराङाव नुजानाय बे जाथाया ओनसोलाव मोसौ खावनाया दि बांलांदों, बे जाथायफोरनि सायाव जिंगा सिखांहोदों। बिबानगिरिफोरा दा खावनायजों लोब्बा थानाय 3 सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय खामानि मावगासिनो दं। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 4थि खौराङावनो दङ 60 बोसोर बैसोनि सुबुङा उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि। आसामनि शिबसागर जिल्लायाव सासे 60 बोसोर बैसोनि सुबुङा सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद थिखांदों। दायनिगिरि अरसाब आली मुंनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला उन्दै गथ'साखौ रां होगोन होनना थगायहोदोंमोन आरो खाबु लानानै जिनाहारि खालामनो नाजादोंमोन, जेब्ला सानजौफुनि समाव न'आव रावबो गैयामोन। सुलुंफोरा मिथिहोदोंमोन दि अजद होजानाय जाथायनि समाव आलीआ उन्दै गथ'साखौ हुमखि होदोंमोन दि जुदि बियो मा जादोंमोन बेखौ फोरमायोब्ला गिख्रंथाव फिथाय मोनगोन। बबेखानि हुमखि होसेयावबो साहस गोनां उन्दै हिनजावसाया पुलिसनो जिनाहारि खालामनो नाजानायनि बागै फोरमायदोंमोन, जायनि जाहोनाव मोनसे मावख'आरि अजद होनाय जादोंमोन। हिनजावसानि रिपर्टनि उनाव दायनिगिरि अरसाब आलीआ बुंनाय बादिब्ला थाखोमादोंमोन। बेनि फिननाय महरै पुलिसआ बिथांखौ नागिरनो आरो हमनो थाखाय नाजागासिनो दं। बड' निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।